गाज्रि भिडिअ फैनायखौ माबायदि बन्द खालामो नोंथांमोननो सेटिं लाना फैदों आं लोगोफोर। हेल' लोगोफोर, आं गोदान मोनसे नै भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। गोबां इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ। बे भिडिअखौ नोंथांमोना नायजोब, अब्ला बुजिगोन मानि सायाव जागोन। भिडिअआ माने जोबोर गोनांथार नोंथांमोननि थाखाय। मोनसे सेटिं माने ओरैबायदि, दानाथ' गथ'फोरा जेरै उन्दै उन्दै खुदिया गथ'फोरा मबाइलथ' साफ्रोमनि माने गासैनि माबायाबो गथ' फिसालाफोरा मबाइल नायखायो नङा होमबा। बेयाव सेटिं मोनसे खालामनांगौ। मा सेटिं नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्ला बुजिगोन। सेटिंआनो जाहैबाय, थ' नोंथांमोननि मबाइलाव इउटुब बा फेसबुकआव नोंथांमोननि गथ'फोराथ' नायखायो नङा होमबा। थ' रिल्स नायो, माबा नायो, कार्टुननि माबा नायो। थ' बेयाव नोंथांमोना गाज्रि माने एडल्टसफोर भिडिअ फैनो न, गाज्रि भिडिअ बिदिखौ माबोरै बन्द खालामो बेनि सायाव जागोन माने आंनि भिडिअआ। थ' बेखौनो आं सेटिंसखौ लाना फैदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं बे मबाइल स्क्रिनाव होनो हागोन, नोंथांमोना बे सेटिंसखौ खालामना लाबानो जाबाय। थ' आं सेटिंसखौ खालामनि, नोंथांमोननो खोन्थानि लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। थ' नै आं मबाइल स्क्रिनखौ अन खालामबाय। थ' फार्स्ट अफ अल थांगोन जोङो अबाव, फार्स्टआवनो थांगोन जोङो इउटुबाव थांबाय। फार्स्ट अफ अल इउटुबाव थांबाय, थांनानै बेखौ दा बेयाव नै बेयाव बिदि बेफोरनि गेजेरावनो नङा होमबा, रिल्सफोर नायबाथाय अबावबा रिल्सफोर नायबाथाय बिदि गाज्रि भिडिअ फैनाय नङा होमबा। थ' बेफोरबायदियावनो नायबाथाय फैना होयो नङा होमबा। थ' दा बे सेटिंखौ अबाव खालामगोन, दा आङो फारि फारि खोन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर। फार्स्टआवनो थांगोन जोङो बे नैया गावनि प्रफाइलाव, जिथु इउटुबनि जिथु प्रफाइल मोनसे दोङो ना नोंनि, बे गावनि लग'आव थुबानो जाबाय। बे लग'आव थुबाय, थुनानै बेनिफ्राय बै सायाव सेटिं दङ, सेटिंआव थांबानो जाबाय। सेटिंआव थांबाय, सेटिंआव थांनायनि उनाव बेनिफ्राय बेनि उनाव जेनेरेल, बै जेनेरेलाव थांबानो जाबाय। जेनेरेलाव थांनानै बेनिफ्राय नैया बेयाव मा दङ, रेस्ट्रिक्टेड मुड। रेस्ट्रिक्टेड मुडआव थांबानो जाबाय। बे रेस्ट्रिक्टेड मुडआ नै, बे रेस्ट्रिक्टेड मुडखौ बे अफ दङ ना, बेखौ ओरै अन खालामना होबानो जाबाय। आंनाव अन दंखायोमोन, आंनाव अन खालामखानाय दंखायो, ओमफ्राय दा आङो अफ खालामनानै अन खालामफिनबाय। बेनो आरो। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां मोनसे माबा लानो फैबाय आङो। थ' आरोबाव फैबाय थागोन आंनि भिडिअ, नोंथांमोना नायलांबाय था। आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, आरो फेसबुकाव नायदोंबा फेसबुकाव फल' खालाम, आरो भिडिअखौ लाइक खालाम, आरो हाजासे शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे उन्दै उन्दै खुदियाफोरा जाहाथे गाज्रि माबा फैया आरो। बेनि थाखाय लोगोफोर, भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव लिरहर, आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगोफोर। भिडिअ फैबाय थागोन आंनि बिदिनो। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बिदिनोसै लोगोफोर, बाय बाय।